गोदान टपिक्सखौ लानानै फैलायबाय बियो जाहैबाय हेल्थ आरो नेगेटिभ थट्स देहा आरो देहाजों लोगोसे माखासे बेरेखा साननाय बे बेरेखा साननायजों लोगोसे देहाजों मा रिलेटेड दं नोंथांमोनहा माबोरै बे नेगेटिभ साननायनिफ्राय बेरेखा साननाय गाज्रि साननायनिफ्राय बोरै बारग'नो हागोन गावनि जिबनावहाय बेनि माखासे टिप्सफोरखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामलांगोन नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय। नाम्बार 1 टिप्सआनो जाहैबाय गुबुन सोरखौबा नोंथाङा हेफाजाब होनो हागोन जाय जेनाखि केपासिटि दं जाय बिथाङा माने जेसेबां हागौ बेबायदि हिसाबै हेल्प खालामोबा नोंथांनि माखासे बे गाज्रि बेरेखा साननाय बा नेगेटिभ साननानै बुंफबनानै थानाय खर'फ्रा हालखा मोनगोन सोरबा माने हेल्पलेस जेबो माने राहा गैयै सुबुंखौ जाय बिथाङा हेल्प खालामो बे बिथाङा नेगेटिभ थट मानसिया हेल्प खालामोबा गावखौनो गाव जोबोद मोजां फिल खालामगोन बेनि थाखायनो नोंथांमोनहा सोरबा राहा गैयै सुबुंखौ हेल्प खालामनायखौ बेखौ गावनि लाइफआवहाय प्रेक्टिस खालामलां मानो होनोबा सानसे नङा सानसे नोंथांनि बेरेखा सानबाय थानाय बे जेखौ साननाङा बियो खर'आव जेब्लाबो सौदावफैबाय थानाय मालायखौ गाज्रि सानफ्लांनाय बे हुदाया बेबायदि मालायखौ हेल्प खालामनायजोंनो मोजां मोननानै बारग'लांगोन गोसोनि गाज्रि बेरेखा साननायनि उल्थायै बे साननायखौ पजिटिभ बा गोथार जेनुइन बे साननायाव जुदि नोंथाङा सोलायनानै लाबोनो हायोबा गावनि गाज्रि साइडनिफ्राय मोजां साइडआवहाय गावनि खर' आरो गावनि गोसो सिंनिफ्राय अन्थरनिफ्राय बे सोलायनायखौ लाबोनो हायोबा निस्सय नोंथाङा बेखौ दैलि लाइफआव इउज खालामोबा आरो बेबायदि साननायजों लोगोसे नोंथाङा प्रेक्टिकेलि अट'मेटिक मोजां मुडआव फैगोन आरो मोजाङैनो नोंथाङा गाज्रि साननायनिफ्राय मोजाङावहाय बारग'बोनो हागोन बे जाहैबाय 2 नाम्बार टिप्स 3 नाम्बार टिप्सआनो जाहैबाय मेडिटेसन नङाबा य'गा जाय बिथाङा मेडिटेसन नङाबा य'गाखौ खालामो बे बिथाङा माखासे बडिनिफ्राय जे नेगेटिभ एनार्जि थायो जे साननाय हनाय गाज्रि साननाय बा देहाखौ गाज्रि बोरैबा फिल खालामबाय थायो बेफोरो अट'मेटिक गाज्रिया बाहेरायावहाय आउट जागोन आरो नोंथाङा हेल्दि आरो स्ट्रेंथ मोनगोन मेन्टेलि स्ट्रेंथ मोनगोन आरो फिजिकेलि स्ट्रं जागोन दा नोंथांमोनहा मेडिटेसन नङाबा य'गा जिखुनु बेयो फिजिकेलि एक्टिभिटिसनि थाखायबो मोजां आरो बियो नेगेटिभ थट्स जे दङ देहायावहाय माने जे गोहोम खोख्लैयो गाज्रि साननाय हनायानो माने देहाखौबो बिराद गाज्रि गोहोम खोख्लैयो बिनि थाखायनो नोंथांमोनहा 3 नाम्बार टिप्सआवहाय नैबे मेडिटेसन नङाबा य'गा जिखुनु माबा मोनसे 5, 10, 20 जेसेबां हायो नोंथांमोनहा स्टार्टिंनिफ्राय माबा मोनसे खालामोबा निस्सय नेगेटिभ साननायखौ आउट जानानै बेनिफ्राय नोंथाङा गोग्गो देहा लाखिनो हागोन दानिया खोनासंदों नोंथांमोनहा 4 नाम्बार टिप्सखौ 4 नाम्बार टिप्सआनो जाहैबाय स्माइल मानसिनि सेहेराया ओरैनो स्माइला फैया मानो होनोबा जाय बिथांनि देहाया बिथोरनिफ्राय गोग्गो जाय बिथांनि साननाय हनाया गोथार जाय बिथांनि गासैबो माने बिनि थिंकिं थट्स फिजिकेल गासैजोंबो रिलेटेड थायो बे बिथांमोननि माने फेसआवहाय जेब्लायबो जायखौखि नुवा गरिब हक धोनि हक जिखुनु जाया क्लासनि मानसि नुबाबो माने स्माइल फैयो आरोखि बे जाहैबाय गोसो सिंनिफ्राय फैयो नोंथांमोनहा बे हेबिटखौ इउज खालामनो हागोन बे 4 नाम्बार टिप्सआव जे स्माइल दङ स्माइलखौ आङो मेनसन खालामदों नोंथांमोनहा निस्सय स्माइल खालामोबा रायलायनायजों लोगोसे सोरखौबा नुनायजों लोगोसे बे एगेन्स्टआव बे रिसपन्सखौ होयोब्ला नोंथांमोनहा निस्सय माखासे नेगेटिभ थट्सनिफ्राय माखासे गाज्रि बेरेखा साननाय इनाय अनागारि साननायनिफ्राय नैबे मोजां पजिटिभ थट्सआवहाय नोंथांमोनहा गोसो आरो बडि गासिबो ट्रान्सफार जागोन दा नोंथांमोनहा बे 4 नाम्बार टिप्सखौबो इउज खालामनो हागोन गावनि दैलि लाइफ स्टाइलाव दानिया जाहैबाय नैबेयो 5 नाम्बार टिप्स नोंथांमोनहा बे 5 नाम्बार टिप्सखौबो बयबो इउज खालामनो हागोन गावनि दैलि लाइफ स्टाइलावहाय जाय बिथांमोनहा बेरेखा साननायजों बुंफबनानै दङ
मानो होनोबा गावखौ फेलियर साननानै मानिनानै लायो, आंहा जेबो गैला, बे संसाराव आंनो सबसे गाज्रिसिन दां, बेफोरबायदि सानै नेगेटिभ थिंकिं, नेगेटिभ थट्स, इनाय अनागारि साननाय बेनि खर'आवहाय बुंफबनानै थायो। बे बिथांमोनहा दिनै एसे गाबोन एसे मालाबा मेथाइ खोनासंनायखौ हुदा खालाम। मेथाइ खोनासंनायजों लोगोसे गावबो मेथाइ खन मालाबा। बेफोरबायदि हेबिटखौ खालामोबा निस्सय नोंथांनि खर'निफ्राय माखासे जे गाज्रि बेरेखा साननाय बार सिखारफैयो, बियो लोगो लासैनो पजिटिभावहाय सौफैगोन आरोखि। नोंथांमोनहा बे 5 नाम्बार टिप्सखौबो जाय मानसिया नेगेटिभ साननानै माने बुंफबनानै दङ, नेगेटिभ साननायावहाय गोग्लैसोनानै दङ, बियो देहायावबो बिराद गाज्रि गोहोम खोख्लैयो। बेनि थाखायनो नोंथांमोनहा साननायखौ पजिटिभाव लाबोनायजों लोगोसे गावनि देहाखौ हेल्दि लाखिनो थाखाय बे टिप्सखौ बाहायनो हागोन। दिनै आङो नोंथांमोनखौ बे आंनि माखासे जे एक्सपिरियेन्स, जायफोर बिथांमोनहा माखासे गाज्रि बेरेखा साननानै माने बुंफबनानै थायो गोसोआव, बेनि खर'आव, आरो बेजों लोगोसे गावनि देहाखौबो गाज्रि खालामनानै लायो, आरो सोरबा मोजां मानसिखौ नायनो हाया बा सोरनिबा मोजां खामानि साक्सेस जानायखौ नायनो हाया, बेफोरबायदि गाज्रि साननाया मोनसे गाज्रि बेमार। बेफोरबायदि बेमारखौ सोखानानै लानाया गावनि देहानि थाखाय जोबोद मोजां। मानो होनोबा बेफोरबायदि साननाय हनाय इनाय अनागारिया गावनि फुरा देहाखौ आरो गावनि फुरा न'खरखौ लासैनो माने गाज्रि माबायावहाय बेकग्राउन्डआव लाबोयो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो बेबायदि गाज्रि बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय बे टिप्सखौ बानायनाय जादों। दा नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जाय बिथाङा साबस्क्राइब खालामाखै बे साबस्क्राइब खालामदो, आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक खालामनानै शेयार खालामदो। दा दिनैनि बे टपिक्सनि थाखाय आं नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै बिदाय लानाय जाबाय। गोजोन्थों।